खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि दिमासा बसुमतारिया मिस्टार डिवाइन इन्डिया 2024 इं मायथाइनि फेशन शो दिन्थिफुंनायाव गिबि खेब बान्थाखौ आवथायनो हादों। बाक्सा जिल्ला नारायणपुर ओनसोल सान्तिपुर गामिनि थागिबि साबुराम बसुमतारी आरो कान्चन बसुमतारीनि आंगो फिसाज्ला दिमासा बसुमतारीया लुइट फेशन स्टेडियाम बानजायनायाव गुवाहाटी रुक्मिणी नगर अडिटोरियामाव हलाव 10 आरो 11 जुलाइयाव जालांनाय मिस्टार डिवाइन इन्डिया 2024 इं मायथाइनि फेशन शो दिन्थिफुंनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ देरहानो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। दिमासा बसुमतारिया बेनि सिगांबो गोबां फेशन शो दिन्थिफुंनायाव बाहागो लानानै गोबां बान्थाफोरखौ देरहानो हादोंमोन आरो बिथाङा बे बारावबो मिस्टार डिवाइन इन्डिया देरहानो हादों। खुलुमबाय गिबियावनो दिनैनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बडलेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि मुङा दिमासा बसुमतारी। आङो दा क्लास 12 आव फरायगासिनो साइन्स स्ट्रिम। ओमफ्राय आंनि जायगानि मुङा सान्तिपुर नारायणपुर। आंनि बाबानि मुङा साबुराम बसुमतारी ओमफ्राय आंनि आइनि मुङा कान्चन बसुमतारी। थ' बियो 2024 बे सोलिफु बोसोरावनो जादोंमोन। जुलाइ दाननि 10 आरो 11 खालार खालि जादोंमोन बे रुक्मिणीगाव अडिटोरियामाव। थ' बियो लुइट फेशन स्टुडिअ'नि बानजायनायाव जादोंमोन आरो बिनि अर्गेनाइजारनि मुङा जाबाय अंकुर मालाकार बिथां सारनिमोन। थ' बेयाव गासैहाय टटेल 60+ कन्टेस्टेन्ट दंमोन ओमफ्राय बेयावबो आं सासे बेनि ओमफ्राय बिराद माने हार्ड वर्क खालामनाय जादोंमोन। थ' बेनि गेजेरजों आंनिफ्रायबो माने बिराद मोजां मडेल दङ बेनि ओमफ्राय जों माने आंबो बिराद नाजानायनि गेजेरजों बे टाइटेलखौ मोननो हादों मिस्टार डिवाइन इन्डिया 2024। बे स्टेटखौथ' आङो बेसिकेलि मिन्थियोब्ला मणिपुर, नागालेण्ड, ओमफ्रायहाय अरुणाचल, ओमफ्राय जोंनि आसाम स्टेट, ओमफ्राय आरो गोबां माखासे दंबावो। आंथ' बेबायदि कचिं लायाखैमोन। सिगाङाव जिखिनि माने मडेलिंआव आं पार्टिसिपेट खालामदोंमोन बिउटि पेजेन्ट श'। थ' बेनिफ्रायनो एसे गासिबो श' माने फिसा गिदिर जेबो इगनर खालामालासिनो जेरावबो पार्टिसिपेट खालामदों। ओमफ्राय बेनिफ्रायनो जिखिनि रोंनांगौ एक्सपिरियेन्स रोंदों, जिखिनि कन्फिडेन्ट लानांगौ बे कन्फिडेन्टफोरखौ लादोंमोन। ओमफ्राय दाथ' माने आंबो मोननै सेन्टाराव दा फोरोंगासिनो दङ मडेलिं आरो डान्सनि बागै। बेयो बागानपारा मिउजिक कलेजाव मोनसे थाङो ओमफ्राय अदालबारियाव मोनसे थाङो। आंनि जिउनि थांखिखौ बुङोब्लाथ' आं माने दा जि आंनि लाइफनि जि साइड केरियार बा बे मडेल इन्डास्ट्रियावबो माने मोजां माने प्रफेसनेल मडेल बा करियोग्राफार जानो सानो। लोगोसे आं दा एजुकेसननि लाइनजों बुङोब्ला सासे रेडिअलजिस्ट डाक्टरनि माने एसे थांखि दङ। जाफुंहोनायनिबो थांखि दं आरो फोथायनायबो दङ। थ' आं बेखौनो खावलायनो सानो कि माने जोंनि बर'आवबो दा बे फेशन इन्डास्ट्रिजों माने गोबां जौगालांबाय आरो माखासेफ्रा साननो हायो कि माने बांसिनानो नेगेटिभ वेयाव लाङो। थ' बिथांमोनखौ बुंगोन कि माने जेरावनो जाया माने नोंनाव जि टेलेन्ट दङ बेखौ खालामनांगौ आरो बे टेलेन्टनि जोहैनो नोङो माने गावनि केरियारखौ दानो हागोन। आरो मडेलिंनि बागै लाइक नोङो दिनै बुंनो हायो प्रियंका चप्रा बिथांमोन बायदियाबो बिराद गिदिर जालांबाय। जेरै जोंनि बर'आवबो दङ कि दिप्ति आब'मोन, दैजि आब'मोन बिथांमोनाथ' गोबां माने गिदिर श' विनार खालामनानै मडेलिंनि गेजेरजोंबो माने गावसोरनि केरियारखौ दानानै लानो हादों बा मडेलिंनि थ्रुयै बिथांमोनखौ सिनायनायबो जायो। बेनो आं गासैबो माने जाखांफुनाय लाइमोन फंबाय बिनानाव बा जाखांफुनाय मडेल्सफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो बा जि खामानि मावगासिनो दङ बेखौ एसे माने बिराद हार्ड वर्क खालामनानै मावब्लानो माने गासिबो जाफुंगोन। थिग बेबायदिनो मडेलिंआबो बेनो।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।